हेलौ लोगोफोर दिनै गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरोना। स' दिनै जों दंफैयो आरोना बालाजि मन्दिराव दंफैयो आरोना। स' जोङो दिनै बेरायनो फैदों आरोना मन्दिराव। स' भिडिअखौ नायलांबाय था बिदिनो आरोना, होमबानो मिथिलांगोन जों अबाव दङ अबाव गैया। स' बिदिबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था लोगोफोर। नै नाय बालाजि मन्दिराव दंफैयो आरोना। दा मोनाहां जाबायना, ओंखायनो कुवालिटियाबो बारा मोजां फैयाखै आरोना। स' 5:14 जाबाय आरो दा टाइमा, ओंखायनो बारा मोजां नुवाखैबो जानो हागौ ना भिउखौ। स' बिदिबा जोबजासिम नायलांबाय था आरोना। नै बहुद मानसि दं आरोना, बेरायनो फैयो आरोना मन्दिराव। स' बिदिबा भिडिअखौ नायलांबाय था आरोना, होमबानो मिथिलांगोन। नै बहुद मानसि दं आरोना। मन्दिर नामानो जाबाय बालाजि आरोना, बालाजि मन्दिर होनो। बैफोरथिं दं आरोना सिनार। स' बिदिबा भिडिअखौ नायलांबाय था। स' लोगोफोर नायलांबाय था आरोना, जों अबे मन्दिराव दंफैयो। नै इथिं थाङो आरोना लामाया। स' लोगोफोर नाय आरो नै मन्दिरा बेनो आरोना। नै बैथिंबो दंबावो आरोना। स' जों दायो देखायबाय थागोन आरोना मन्दिरखौ। नै थांगासिनो आरोना आङो। नै लोगोफोर नायलांबाय था आरोना। नै लागासिनो जोङो मन्दिराव। बिदिनो थांना फैसै खनसे। लोगोफ्रा नायलांबाय था आरोना, होमबानो भिडिअखौ मिथिलांगोन मारै जादों। मन्दिराव हाबगौमोन आरो, नाथाय जुथा गानदोंना, नाथाय ओंखायनो हाबला नामा सानदों आरोना जुथा गाननायखाय। स' बिनिखायनो हाबथ'वासै ना मन्दिराव। स' नायलांबाय था आरोना। नै बिराद मानसि जायो आरोना लोगोफोर। मोनाबायना, ओंखायनो बारा मोजां फैयाखै आरोना कुवालिटिया। स' लोगोफोर नायलांबाय था आरोना। नै मन्दिरा इथिंबो दं आरोना, बहुद गिदिर आरोना मन्दिरा। स' बिदिबा भिडिअखौ नायलांबाय था आरोना।
स' नायलांबाय था आरोना नै जि बरिया इयो लाइट होजोब्बाय आरोना नै स' नायलांबाय था लोगोफोर नै जि बरिया ओरै गिदिंसै फै स' लोगोफोर नायलांबाय था नै बिराद मानसि दं आरोना नै सुपार हिट आरोना जायगाया जायफोर फैयाखै फैनो हागोन आरोना जि मोजां नांखायो आरोना बेरायनानै स' लोगोफोर नायलांबाय था आरोना नै सुपार जायगा स' लोगोफोर नायनो बेसेबां बुरजा मानसि दं आरोना स' लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ आरोना स' नै मन्दिरा बेनो आरोना बेरायफैदों जों लोगोफोर नाय आरोना बेसेबां मानसि दङ स' नायलांबाय था आरोना लोगोफोरा नाय आरोना नै बहुद मानसि दं आरोना बिराद मोजां आरोना बेरायनो स' लोगोफोर साना जादों आरोना नै जोङो मन्दिरनिफ्राय ओंखारबाय आरोना स' जागासिनो आरोना जोङो स' नेक्स्ट भिडिअ नुगोन आरोना भिडिअखौ इसिनियावनो फोजोबसै आरोना स' नेक्स्ट भिडिअखौ नेना थालायदो लोगोफोरा